Hello everyone, good morning to all रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय बयनिसिमबो जाब्लाबो लोंब्लाबो गोजोनै देहा लानानैब्लाबो आङो फिन खेबसे समायाब्लाबो चेनेलाव गुरब्लाब्लानो नुजाफैलायबाय आरोना बर'नि मोखां मा बुंनो दाब्ला दुब्ला बिदिनोसै अनला ओंख्रि जाग्रा नालाय आरोना थ' लोगोफोर मा बुंनो मानसिनि जिबनालाय आरो बिदिनोसै आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ थ' बेबायदिनो आंबो इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङैनो दंथ'यो आङो लोगोफोर दिनैहाय मोननैसो बेबायदिनो आपडेट्स लानानै फैदों बे आपडेट्सखौ आङो होलांगोन थ' नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आसा खालामबाय थ' मा बुंनो बिदिनोसै मानसिनि जिबनालाय आरोना थ' थास'लायनि दै बायदि दानो दङ दानो गैया टेम्परारि जिबन साननैसोनि थाखायनो बे बुहुमाव आलासि जानो फैदों दिनै बेखौ लानानैनो ना गोबांथार बेबायदि दिनै बे टेम्परारि लाइफखौनो लानानै जोबोद गोग्गानायखौबो लाबोयो आरो समावहाय ना बेबायदि गावखौनो गोबां गोजौआवबो दोननो नागिरो आरोना थ' बयनिबो जिबना एखे मोनसेयानो बयबो मानसि ना नाथाय बेवहाय लाइफ स्टाइला जोंहा बेवहाय एसे लाइफ स्टाइलखौ जोङो आलादा आलादा रोखोमनि नुयोना जायफोरहा बेबायदि गोबां थाजानाय ना बिसोरनि लाइफ स्टाइला एसे आलादा आरो गैजायैफोरनि लाइफ स्टाइला एसे सेन्सखौल'सो जोङो डिफारेन्स एसेल'खौ नुनो मोनो आरोना नाथाय गासैबो मानसिनि जिबनाहाय एखे थ' बयबो थैखायो मेन इज मर्टेल सानफ्रामबो थैखागोन आरोना जेसेबां गोजौआवनो थाया मानो हिमालयावनो थाया मानो बा माबा मोनसे गोजौ माउन्टेनावनो थाया मानो थ' जियानो हक जिमानब्लाबो सानसे बयबो थैखागोन थ' लोगोफोर आङो मोननैसो आपडेट्स दिनैहाय लानानै फैदों जियानो हक आङो बे आपडेट्सखौ होलांनो थ' नोंथांमोनखौ आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासे नायलांगोन जायफ्रा नुसनदोंना बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै थाबैनो फोजोबगोन थ' दिनै जोंहा बेबायदिनो समाबो बेबायदि बाग्लायलांनायनि गेजेरजोंना थ' दिनै जोङो फैयै फैयै गोबां समनिफ्राय जोङो दिनै बे समखौ मोनफैलायबाय गोबां सम जोङो बारहोहरबाय जिबनावहाय ना थ' जोङो दिनै फैयै फैयै बेबायदिनो जोंहा नैबे बिटिआर बा बिटिसिनि जोंहा इलेक्सननि समाबो खाथि जाफैबाय आरोना भट होनो मोनसिगोनलाय नङा होनबा इभिएमआनो जा बा बेलट पेपारानो जा जोङो जेरावखि जाया मानो भटखौ जोङो होनांगोन जोङो बयबो मिथिखानो मोन्दों बे साननैसोआवहाय बेबायदि गोबां जोङो भिडिअसफोर इउटुबावहाय जोङो नुनो मोन्दों थ' जोङो बेवहाय खौसेथिनि दिनै जोङो गोबां भिडिअ जोङो नुनो मोन्दों खौसे जानांगौ आरो खौसे जानांगौ दिनैनिल' नङा जोङो आवगोलनिफ्रायनो लानानै ना सैथो जुगनिफ्राय गोदो गोदायनिफ्रायनो लानानै बेबायदि मोनसे थांखि बिथांखिखौनो लानानै दिनै गोबांथार बेबायदि आन्दलनानो जा जियानो जाना बेबायदि खालामबोनायखौ जोङो गोदोनिफ्रायनो बा सिगांनिफ्रायनो जोङो नुबोनो मोन्दों नाथाय जोङो दिनैसिम बेबायदि खौसेथिबो जानो हायाखै आरो जोङो बेबायदि बिबोनायखौबो जोङो दिनै मोननो हायाखै बा मोनजोबनो जोङो हायाखैना थ' जोङो बयबो मिथिखागौ बेबायदिनो गोबां रोजा रोजा बर' सुबुंफोराहाय ना थ' बेबायदि जिउ खोमानो बा जिउ खोमालांनो गोनां दिनै जादों थ' जों हालुवा
जाम्बा जाम्बिफ्राबो बयबो बेखौनो हास्थायो ना। थ' खौसेथि जानाय माने जोंनि बयनिबो थाखाय मोजां। खारन जोङो दिनै बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो बेबायदि गादब जाबोखानाय आरो जोङो नासय जाबोखानाय। थ' जोङो बयबो मिथिखागौ मा बुंनो आरो बिनि सायाव ना। थ' दिनै जोङो बेबायदिनो बिदाया जानायखौ फंबाया नायनो हाया, फंबायनि जानायखौ बिदाया नायनो हाया ना। बेबायदियावनो जोङो दिनै नुबोगासिनो दङ गुबुनफ्रा बेबायदि ना गासैबो सुबिदा बा पावारफोरखौहाय लांगासिनो दङ। जोङो दिनै बेबायदिनो आन्दायलांगासिनो आरो बिनि सायावहाय मा बुंबावनो जोङो बयबो मिथिखागौ ना। थ' दिनै बयबो गावनिखौसो बांसिनै हास्थायनायाव ना। थ' खालि गावनिखौ बांसिनै सिन्था खालामनायावनो ना दिनै बेबायदि फरजायाव दिनै सहैनो हमदों। आरो बिनि सायाव मा बुंगोन। थ' जोङो बयबो मिथिखागौ ना। जियानो हक जोङो खौसेथि जानो हायोब्लाथ' जोबोद मोजांनिनो बाथ्रा ना। गोबां दिननिफ्राय बेबायदि जोङो आन्दलन खालामबोदोंब्लाबो ना जोङो मोननांगौखिनिखौ मोननो हायाखै। बेबायदिनो जोङो गोबां स्ट्रागोल खालामबोदोंब्लाबो ना बे फरजायसिम जोङो दासिमबो सहैनो हायाखै। जि उद्देस्य'आनो जाया मानो जोङो बेबायदि खौसेथिनि थांखिखौनो लानानै आन्दलन खालामबोदोंमोन। नाथाय दिनैसिम ना थ' जोङो बे खौसेथियाव सहैनो हायाखै बा जोङो खौसेबो जानो हायाखै आरो जोङो बेबायदि बिनायफोरखौबो मोननो हायाखै आरोना। थ' जोङो खौसे जानो हायोब्लाथ' जोबोद मोजांनिनो बाथ्रामोन। नाथाय दा मा बुंगोन ना सम आरो बोथोरासो जोंनो बेखौ खोन्थासिगोन आरो। थ' जोङो वेट खालामनानै थानांसिगोन मा जायो ना। थ' बेबायदिनो जोंहा BTC बा BTRनि इलेक्सनाथ' आरो मोनफैबायानो आरो बांद्राय बेबायदि गोलाव दिन गैला बा गोलाव सान गैला ना। थ' जियानो हक लोगोफोर आङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांबावदिनि। थ' बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा आसाम आत्मनिर्भरनि सायावहाय जागोन। थ' जायफोराहाय सर्ट लिस्ट जादोंमोन आवगोलावहाय बेबायदि सेलेक्ट जादोंमोन आरो अरेलफोरखौहाय होदोंमोन आरोना। थ' नैबे सेकेन्डआवबो जेन जोङो मोजां मोनसे बेबायदि 50नि सायावहाय पारसेन्टफोर लानानै ना थ' बेबायदि सेलेक्ट जानो हानायमोनबा मोजां जागौमोन। नाथाय सोर साबैसेया मोनो दा समासो खिन्थासिगोन मा बुंबावनो ना। थ' डाबल जाफिनबाय आरो मा बुंनो बिनि सायावहाय बेवहायबो आरो माबाफोर दंबावो नामा बेखौहाय मिथिला सिङाव। दिनै आरो मा बुंनो ना जोङो वेट खालामनांसिगोन समखौहाय। हिसाब मथेथ' जोङो बेखौहाय मोननांगौमोन। नाथाय आरो दा बेबायदि 50%नि सायावसो थानांगौबा थ' जोङो मा जागोन बेखौहाय बुंनो हाला दासिमबो बेबायदि ना। थ' सोरनावबाफोर कल बा SMS फैदोंब्ला नोंथांमोना थांनानै लकेसनसिम थांदो आरो अरेलखौहाय होनानै लादो आरोना। थ' समा खिन्थागोन सोर साबैसेया 30,000आवहाय सेलेक्ट जायो। नङाब्लाथ' आरो 70,000आ जोंहा नेक्स्ट इयारावसो जाहैसिगोन ना। थ' बेफोरबायदि रानसावनायफ्राथ' आरो इलेक्सन इसु ना। थ' मोनसे इलेक्सननि खाथि सहैखायो आरो मा बुंनो बेखौ इलेक्सननि सिगांसो बेबायदिनो होखागोन आरोना। थ' मिथिखानाय बाथ्रा बेवहायबो आरो सोर सेलेक्ट जायो आरो सोर थालाङो ना। थ' बेखौ समासो खिन्थासिगोन मा बुंबावनो आरो बिनि सायावहाय जोङो नेनांसिगोन बा वेट खालामनानै थानांसिगोन लोगोफोर साननैसो सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला ना। थ' आरो सेलेक्ट जाबायबा मोजांनिनो बाथ्रा
बुंनांगौ जेबो गैया बेनि सायावहाय। थ' आंबो सानदोंमोन एसे दाउ अमा बा बेबायदिनो फिसिनो आरोना। थ' आरो दा जायाब्लाथ' आरो मा खालामनो, बेबायदिनो खुद गावनि पकेटनिफ्रायनो इनभेस्ट खालामनानैब्लाबो ना बेबायदिनो मोसौ मोसाफोरखौनो फिसिनांसिगोन आरो नामा, गांसो सांसो हानांसिगोन आरो माथो खालामनो उफाय गैयाबा ना। थ' जियानो हक लोगोफोर, बेकार जिबन मा खालामनो। थ' दिनै बेनि थाखायनो बेबायदि भिडिअसफोर बानायनो थाखाय आंबो इउटिउबाव एसे नाजादों बा सेस्था खालामदों आरोना। थ' थख्राया बारा मोजां नंखाया आरो बांसिन इउटिउबाव फैग्राफोराहाय ना जोङो मिथिनो मोनो बेबायदि एसे माने सर्ट थानायफ्रासो इउटिउबावहाय फैखायो जानांगौ। थ' बिनि थाखायनो दिनै आंबो थख्राया बांद्राय मोजां नङैखायनो स' नैबे इउटिउबावहाय ट्राइ खालामगासिनो आरोना लोगोफोर। लाइफआथ' आरो बिदिनोसै मा बुङो, टेम्परारि जिबन, थैखागोन सानसे। मानसिया सानफ्रोमबो थैखायो, मेन इज मर्टेल, सानसे थैखागोन ना। थ' बेनि थाखायनो आंबो दिनै बेबायदि इउटिउबफोरावहाय भिडिअ बानायगासिनो आरो लोगोफोर। माथो खालामनो, गोबां स्ट्रागोल खालामबाबो बेबायदि जेबो मोनसेना थ' थांनानै थानायनि प्लेटफर्म गैया बा मोननो हाया। थ' लोगोफोर जियानो हक, आङो दिनै बेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय। नेक्स्ट भिडिअआव आङो थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर। गोजोन्थों, बाय बाय।